आंनि फिसालाया किडनि डेमेज जाजोब्बाय। बिनि थाखाय आङो रायजो राजाफोरनाव थाइनैसो रां मोनगोन खोमा होननानै खावलायदों। आरो आंबो लोगोसे आथिङा बायनानै दङ आरो आंनि फिसायाबो प्रेसार स्ट्रक जानानै दङ। आंनि किडनिखौ आं फिसानो दान होनो होननानै सानदों। आंहा रां रुफानि जेबो गोनांथि माबा गैया। आङो फैसा थाखा सोरबा अननानै होयोबा आंनि फिसानि थाखाय बेमार आजाराव फाहामनो किडनिनि थाखाय फिसाया जोबोद बिपदआव गोलैनानै दङ। थांनानै थानो बहुद आसा आंनि फिसाया। आंनि किडनिखौनो होनानै आङो फिसाखौ बासायनो सानदों। आरो आं रायजो राजा जायगानि गिदिर गिदिर मानसिफोरनाव थाइनैसो रां मोनगोन खोमा होननानै खावलायो। आङो जेबो उफाय गैया मा खालामनो। फिसाया बिराद बिपदआव दङ। प्रमद बर' सारमोनखौबो आं थाइनैसो हेफाजाब होगोन होननानै खावलायो। आंखौबो थाइनैसो हरगोन होननानै आङो खावलायदों। आंहा जेबो गैया न'खराव, हा हु जेबो गैया, रां रुफा गैया। आं फिसाखौ बेखौ होनानै फाहामनो सानदों। आं मा खालामनो, जेरावबो मोना बिथिंनानै सोरनाव बिनानै मोनो। आं ओंखायनो गिदिर गिदिर मानसिफोरनाव थाइनैसो रां बिनो सानदों। आरो आंहा जेबो उफाय गैया। आंनि फिसालाया किडनि डेमेज जानानै दङ मोननैबो। आंनि फिसालानो आंनि किडनिखौ होनो सानदों। आंनि किडनिखौ होनानै आं फिसालाखौ बासायनो सानदों। बिनि थाखाय आंहा रां रुफा थाइसेबो गैया। आरो आंनि हौवायाबो बिराद बेमाराव गोग्लैनानै दं, प्रेसार स्ट्रक जानानै माथो साथो गैया। लोगोसे आरो आंहाबो आथिं बायनानै दङ। बिनि थाखाय आङो रायजो राजाफोरनाव, आइ आफाफोरनाव थाइसे थाइनै रां मोनो खोमा होननानै खावलायनाय जादों। आं फिसालाखौ बिराद खस्थ'यै फोरोंदोंमोन। हाजिरा खामला मावनानै BSc कमप्लिट खालामहोदोंमोन। दा बेमार आजाराव गोलैनानै दं आंनि फिसाया। आं मा खालामनो, उफाय गैया। जेरावबो राहा गैया। आं ओंखायनो रायजो राजाफोरनाव, BTC सरकारफोरनाव थाइसे थाइनै मोनो खोमा होननानै आं खावलायदों। दा न'खरनि थासारिया जोबोद गाज्रि जानानै दङ। मानो होनबा आंनि फादाराबो बावैसो प्रेसार स्ट्रक जानानै गोग्लैनानै दङ। दा माथो गैया, जेबो मावनो हायाखै। आरो लोगोसे थांनाय बैसागुआव आइयाबो फिस्लायनानै गोग्लैनानै आथिङानो बायनानै दङ। आरो बिनि सायाव दा आंहाबो किडनिया बेबायदि जानानै दङ। बेखायनो न'खराव जोबोद गाज्रि अबस्था थासारियाव दङ दा। बेनिखायनो अननानै रायजो राजा नोंथांमोनखौ आरो आंनि लोगोफोर आरो मानगोनां गासै दैदेनगिरि नोंथांमोनखौ जेखिनि हायो आंखौ आंनि किडनि ट्रान्सप्लान्ट खालामनायाव गोनांथि जानाय एसेब्लाबो अनसुंथाइ होगोन होननानै आङो गोसो गोरबोनिफ्राय आसा खालामनाय थाबाय। खुलुमबाय। आंनि मुङा मुस्रि अबं बसुमतारी। आं आम्बारि सोरगोरा गामिनि। आङो थांनाय गोलाव बोसोर समनिफ्रायनो किडनियाव अन्थाइ जादोंमोन। बे अन्थाइ जानायाव रङिया स्वास्थि मेडिकेलाव आं खनसे अपारेसन जाखांबाय। बे अपारेसन जानायावहाय आंना सार्जारि जानानैबो थांबाय बोसोरनै सिगाङाव। दा बे अपारेसन जानायाव आंना एसे रं ट्रिटमेन्ट जानाय बायदि आं मोनदों। दा बेनिफ्राय आंना किडनियाव इनफेकसन जानानै दिनै आं किडनि फेलियार जानानै दङ आंहा। दा बेखायनो आंहा किडनिखौ बावैनो ट्रान्सप्लान्ट खालामनायनि आं थांखि लादोंमोन, नाथाय थाखा फैसा सौहायाखै। दा जेसेबां हा हु दं आं गासैबो फानबाय, अब्लाबो सौहायाखै। दा थोजासे फैसा मोनस्लाबाखै। बेनिखायनो आङो जाहाथे डनार हिसाबै आं किडनिखौ लानो थाखाय आं आइखौनो सायख'दों। जोंहा न'खराव रायलायलायबाय, बयबो सावरायबाय। दा आइया मोजाङैनो दङ, आइनि किडनिया सोलिगोन आंनि थाखाय। दा आइयाबो आंनो मोनसे किडनिखौ डनेट खालामनो नागिरदों आरो। दा बेनिखायनो आंहा बे आंनि किडनि ट्रान्सप्लान्ट खालामनायाव गोबां रांनि खरसा दङ जिहेथु। बेनिखायनो आङो अननानै रायजो राजा नोंथांमोनखौ थाइसे थाइनै जि हायो हेफाजाब होनो थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायबाय। लोगोसे जोंनि बिटिआर सरकार प्रमद बर' सार आरो खाथिनि जोंनि MLA EMGM सारमोननिफ्रायबो एसे एनै हेफाजाब मोनगोन होननानै आसा खालामनाय थाबाय। बेखिनियानो।